आं दा जिसया फंबायनिफ्राय गिटार मेन्डलिन गंसे मोननायनिफ्राय आंना जोबोद गोजोनबाय गोसोआ फ्रेसआव दोननाय दै बायदि मोनलायबाय गोसोआ ओमफ्राय एबार अननानै होनायखाय आं दिनै दोंसे मेथाइ खननाय जासिगोन फंबायनि इसोरा दैदेनथोंसै आग्लाय बिग्लायफोरखौ सानस्रिनांगोन इसोरा फंबायनि साया मेन्डलिन गोदान हरनायनि थाखायनो इसोरा बोर होथों इसोरा सामफ्रामानि फंबायनो गिटार गोजामजों मेथाइ खनफैदोंमोन आरो ओमफ्राय दाथ' जाला ओमफ्राय आं बोरैबा जिसया फंबायखौ लोगो मोननानै आङो दा आंनो गिटार गंसे अननानै होबाय आं बिनायखाय दा बेनो आरो जिसया फंबाया साननाय थांखिफ्रा मोजाङै मोजां जाफुंथों आं बेखौसो खावलायदों आरो आंना बे फैबावनो मोननाय बायदि इसोरा बोर होथोंसै बेनि जिउआव आं दखाननिफ्राय बेटारि गारि लानानै बिनि जिसयनि फंबायनि न'आव फैदों आरो ओमफ्राय दा बिनि न'आव फैनानै आं जोबोद मोजां मोनबाय आरो दस्रा सरखारनावबो आं थांलाबायदोंमोन ओमफ्राय गिटार गंसेखौनो हरनो हायासै आरो दा बेयाव आं हरनो हायैलाय आं बेयाव दखानाव फैबाय गोदाव सोराव फैनानै ओमफ्राय दा जिसयजों बोरैबा इसोरा दिन्थिना होनाय बायदि जादों खोमा लोगो मोननानै आं फैनाय जाबाय आरो जानाय लोंनायाथ' मोजाङैनो दङ ओमफ्राय उन्दुनाय थानायाथ' मोजाङैनो दङ मोजाङै खालामदों आंथ' जोबोद मोजां मोनदों आरो बिनि जिउआव आङो आसिरबाद होनो सानबावदों आरो मोजाङै मोजां बिनि साननायफ्रा जाफुंलांनाय बायदि आङो इसोरनाव आर'ज गाबो आरो जोबोद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय इसोराबो नोंनि सायाव आग्लाय बिग्लाय बोर होथोंसै आं बेखौसो लुगैयो आरो सुखुबार फुंबिलि समखौ मोननायजों लोगोसे जों साफ्रोमनिबो गोसो आरो गासैबो मोनफ्रोमबो हान्थिनाय लामायाव जाहाथे बयहाबो मोनसे साक्सेसफुल मोननाय जों मोननो हायो दिनै आङो बेखौनो बुंनो सानदों जे खाथिराम नार्जारि आदाया जोंनि बामोनगाव गलायाव बा दखानाव बाजाराव फैनायाव आङो लोगो मोनदों मेथाइ खनफैनायखौ थिग बिदिनो जेब्लानाखि आङो मेथाइ खनफुबाय थादोंमोन बे समावहाय आङो आदानि खाथियाव थांदों बा आदानि खाथियाव थांनानैहाय आदानि मेगनाथ' नुवा खिन्थु आं बुंहैदों आदाखौ माने आदा नोंनि गिटारखौ आं दामनायनो होननानै ओमफ्राय बिनि उनावहाय आदा खाथिरामा बुंबाय दाम फंबाय ओमफ्राय दाना आं दामबाय आं सोंदोंमोन आदाखौ माने नोङो बबाव थागोन आदा दाथ' मोनाबाय होननानै बे समाव आदाया बुंदों जाहैबाय आं दखानावनो थासिगोन आङो गाबोन जिसया फंबायनाव थांगोन होननानैहाय बुंबाय आरो ओमफ्राय बिदि बुंनाय लोगो लोगो आंनोखा जिसयाया ओमफ्राय आं खोन्थाबाय आदा नों जायनि न'आव थांनो नागिरदों बे आंनो जिसया सुमफ्रामारिया दा नोंनो आंजोंनो जोंनावहाय थाहैनानैहाय मा रायज्लायनो गोसो नोङो आंजों रायज्लायहैफानो हागोन होननानै आङो आदा खाथिराम बिथाङाखौहाय माने बेलासि समावहाय फिरफिलियाव दिखोनानै न'आव दोनफैनानै जोंनावनो हरसे थाबाय आरो दिनै फुं जाबाय दासिमबो आंजोंनो दङ जोंनि न'आवनो ओमफ्राय बिथांनोहाय आङो बिदिनो प्रब्लेमफोरखौ खोन्थानायलाय नैबे गिटार आरो गस्ला गुदुं गैया होननायखाय जेकेट गांसे बेखौ आङो आंनि सेंग्राफोरखौहाय बङाइगावआव थिनहरनानै मोनाब्लाबो गाबोन हाथ' बेहा फुंनि समावनो दस्रा
दाबसे जायगायाव थांनांगौ ओरै ओरै गिदिङो बेस्रा बबाव थाइसे मोनो बबाव थाइनै मोना बेखौ नागिरबायनांगौ जायो बेनिखायनो आङो मोनाब्लाबो सेंग्राफोरखौ थोनहरनानै आङो बे नैबे गिटार आरो जेकेट बे मोननैखौ आं लाबोनानै बिथांनो होफैदों आरो बिथाङा दा ओरैबायदि खुसि माने बिथांनि खुसिखौ आरो बुंनो हायि बायदि जानानै दङ होननानै बिथाङा दहाय फोरमायखाबाय आरो मैयानिफ्रायनो फोरमायगासिनो आरो बे गिटार गंसेनि थाखायनो बिथाङा गोबां जायगायाव बिदिनो गिदिंबायदोंमोन खिन्थु सोरबा मानसिजों बिदिनो रेसपन्स मोननै बायदि बिथाङा जोङो फोरमायदों आरो बेजों लोगोसे बिथाङा माखासे भुटानाव थांनानै जाग्रा जि सन्थ्रा प्लास माने नारें खमला नारें खमला होननानै बुङो बेखौहाय बिथाङा मोनफ्रोमबो बाजाराव मोनफ्रोमबो टाउनफ्रावहाय बिथाङा फानबायबायदोंमोन बे गिटार गंसेनि थाखाय बा बे गिटारखौ बायनो थाखाय खिन्थु बे सन्थ्रा थाइसे बा बबावबा बायस'नानै लाबोनाय थाखाजों बहा गिटार बा माबा मोनसे गावनि नांगौखौ बायनो हानो गतिके आंनो बिनिखायनो आं खावलायो बिथांखौ सिनायै रावबो गैया बिथांनि माखासे हालोद जि उन्दैनिफ्रायनो जि बे समायसाया दङ बिथांनि जि कन्डिसनखौ लानानै बिथाङा गोबां जायगायाव गिदिंबायो बेनिखायनो आं बेखौनो खावलायनो सानो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो बिथांनि जि जायगायाव थाङो बिथांनो थाइसे थाइनै दान होनाया निस्सय खहा नङा निस्सय बिनि बांसिन नोंसोरनो इसोरा आशीर्बाद होगोन दा बिथांनि जि बुंनाय बाथ्रा आरो जि रायलायनाय बाथ्रा गासैबो समान नङा जानो हागौ अब्लाबो बिथांनि जि खाना माने बियो जोनोमनिफ्रायनो दिनैसिमाव बुहुमखौ बियो नुवाखै होननानै दिनै बिथाङा फोरमायदों बिथांनि जिउ जारिमिनखौ बिथाङाबो फोरमायदों मैयानि समाव दिनै बिथांनि जि रायलायनाय बा बे बुहुमखौ बिथाङा नुवा बा सिनाया अराय सम बिथांनि थाखाय खोमसि दिनै बेखौ लानानै बिथाङा दुखु खस्थ'यै दिनै सैनांनानै दङ बेनि थाखायनो आं बेखौनो रायजो राजानि सिगाङाव खावलायनो सानो जे बिथाङा जि मेथाइ खनहैयो बेवहाय जाहाथे बयबो थाइसे थाइनैब्लाबो दान होनानै बिथांनि थांनानै थालांनायनिखौ राहाखौ जाहाथे रायजो राजाफ्रा बयबो जाहाथे हेफाजाब होलायलाय आं बेखौ लुबैयो दिनै आं बेखौनो बुंनो सानो दिनै आङो सोरबा गोनां गैयै बा सोरबा खाना खुजा आं रावखौबो बासिनो आं साना मानो होननानै बुङोब्ला दिनै आंबो सासे आदा खाथिराम बायदि जुदि मेगन खाना जानायमोनब्ला दिनै आंबो सासे सोरनिबा न'खराव थांनानै माबा मोनसे बिबायारि जाहैनांगौमोन बा माबा मोनसे दिनै आं सोरजोंबा सैमा बायदि आं बाहायनांगौ गोनां जागौमोन गतिके बिनि थाखायनो जों रावखौबो सैमा बायदि बाहायनो नाङा आरो जों रावखौबो नेवसिनो नाङा जोङो साफ्रोमहाबो जिउ दङ जों साफ्रोमहाबो दिनै मोनसे थांना थानो थाखाय मोन्थाय दङ हिसाबै जोङो गासैबो समान होननानै आं सानो जिखि जाया जायगायाव थाया मानो जिखि जाया धोन दौलत खामायना लाया मानो जोङो साफ्रोमबो मेगन खाना बायदिनो बा जों साफ्रोमबो मेगन खानायाबो सासे धोनि बायदिनो होननानै आं सानो बेनि थाखायनो जों साफ्रोमखौबो आं बेखौनो खावलायनो सानदों जे जोङो आंबो बा नोंबो सोरबायाबो दिनै मेगन खाना जानायमोनब्ला दिनै आदा खाथिराम बायदि थखन थुनानै बा बबेबा दखान गलायाव मेथाइ खननानै दिनै जोङो गिदिंनांगौ जाना फैगौमोन बेनि थाखायनो आं बेखौनो बुङो आंनि ससियेल वार्कार मावनाय आरो आंनि रायजो राजाखौ अनसायनाया अराय सम दङ आं बेखौनो खावलायो सोरबा बायदि गोबां मानसिफ्रा बुङो आंखौ दिनै राजनितिकआव ओंखारदों होननानै दिनै गोबां ससियेल वार्कार मावनायखौ नागारबाय बा ससियेल वार्कार मावनायनि खामानिखौ बियो उनफिनबाय बा माबा मोनसे गार्दिनि थाखाय बा माबा मोनसे राजनितिकनि थाखाय बा माबा मोनसे लबनि थाखाय दिनै बे खामानिखौ मावदों होननानै नाथाय नङा दिनै आंनि ससियेल वार्कार मावनाया रायजो राजाफ्रा नुबाय थागोन जेब्लासिम आंनो थांनानै थागोन अब्लासिम आङो रायजो राजाखौ अनसायनाया अराय सम आं थाबाय थागोन दिनै आं रावखौबो आं नेवसिनोबो साना आरो जिखि जाया जायगायाव थाया मानो जिखि जाया पार्टियाव थाया मानो दिनै जिखि जाया दलाव थाया मानो दिनै राजनितिकनि दोलोनि लिडारफोर होन सोरबा पाब्लिकफोर होन आं रावखौबो नेवसियाबो आरो बुङाबो गावबागाव गोसो बायदि थानो हागोन मानो होननानै बुङोब्ला जोङो जे बे बिटिसिआव थानाय हिसाबै जोंहा बयहाबो माबा मोनसे जायगायाव थानो थाखाय बा माबा मोनसे बिबान लानो थाखाय बा माबा मोनसे मावनो थाखाय जोंहा बयहाबो राइट्स दङ होननानै आं सानो